खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कार्बि आंलंनि लांहिनाव दुलाराय बर' हारिमु आफादा रंजालि बैसागु फोरबो फालिदों। बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदियैनो मैया एबा बृहस्पतिबारखालि रंजालि बैसागु फोरबो फालिदों दुलाराय बर' हारिमु आफादा। कार्बि आंलं दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव लांहिननि पामगाव गोजौ गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालियो रंजालि बैसागु फोरबो। हाबाफारि बायदि फुंनि समाव थामथि खोन्दो रंजालि बैसागुनि फिरफिला बेरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा। बेनि उनाव गेदेरनो मान बावनाय आरो उन्दैनो बोर होनाय हाबाफारिया जोबनानै थाङो आरो बेनि उनावनो हाबाफारि बायदि हौवा हिन्जाव बोराय बुरि आरो गथ' गथाय खौसेयै गाजा गोमजायै मोसानाय दिन्थिफुङो। मख'नो गोनांदि दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि चिराम महिलारिनि बानजायनायाव गोबां रोखोमनि मोसानाय बादायनाया जाफुंनानै थाङो। बैसागु बोथोरनि गासैनिबोसिम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। देग्लाय जोङो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा थामथि बोसोरनि थाखाय थामथि खेब जोङो बैसागु फोरबो बादायलायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ जोङो दिनै 16 एप्रिल खालि लांहिननि पामगाव हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव जोङो बेखौ हाबाफारिखौ खुंनाय जादों। दा बेवहाय जोङो गोबां बेबादि हाबाफारि लानाय जादों। सिगाङाव जोङो फुंनि बाहागोआव जोंनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोग्रोनाय जाबाय। बिनि उनाव जोङो उन्दैफ्रा गेदेरखौ मान होनाय आरो गेदेरफ्रा उन्दैनो बोर होनाय बेबादि हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै बेखौ हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय गोबां जोंनि बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेसननि गासै दैदेनगिरिफ्रानो बाहागो लादों। दा मोनसे खोब रंजाथाव गोजोनथाव मोनसे परिबेस जादों। दा जोङो बिनि गेजेरजों जों अनलायनायखौ जों मोनसे मोननो हादों, मोनसे परिबेस सृष्टि खालामनो हादों। दा बेवहाय जोङो माखासे हाबाफारिया बेनो, जोङो हारिमु बिथिङाव बा आबादारि बिथिङाव जायफोर सिगाङाव बान्था मोनबोबाय बा मुं खामायबोबाय जोंनि कार्बि आंलं जिल्लानि जानानै, दा बिथांमोनखौबो जोंहा फुलमनि नार्जारि बेखौ हारिमु बिथिङाव बिथाङा इतिमध्य एसे सिगाङाव कामिनी कुमार नार्जारि मोनसे बान्थाखौ मोनखांबायमोन। दा बेखौ जों कार्बि आंलंआ देग्लाय बरायनाय जाबाय नैबे बैसागु बोथोरनि समावनो। आरो लोगोसे गोबाव समनिफ्राय आबादनि बिथिङाव खोब बैगानिक पद्धतिजों मावबोनाय आरो जोंनो आबादखौ बोरै मावनांगौ बेखौ मोनसे सिगांग्रो बे बिथाङा बे आदबफोरखौ बैगानिक जिथु आदब बेफोरखौ जोंनि सिगाङाव लाबोनानै खोन्थाफैदों। आरो बे बिथाङानो जाहैबाय जोंनि जमिनगाव गामिनि लांहिननिनो गपिन खाख्लारि। बिथांखौबो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों मान बावबाय। आरो लोगोसे जोंनि बर'नि गेजेराव जायफोर मोनसे समाव आन्दलनजों जड़ित जानानै गोबां खामानिखौ मावबोबाय, खिन्थु बिथांमोना दासिम एसे जिरायनानै थाथ'बाय, नोरजिया देहा जिहेतु। दा बिथांमोनखौबो जोङो लिंहरदों। जोङो 6 जन लिंहरदोंमोन, बेनि बिथोराव सासेया फैनो हायाखै, बेखौबो लादों। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि हिसाबै जोङो जोंनिनो कार्बि आंलं जिल्ला अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM बिलिमोहन खाख्लारि बिथांखौबो जोङो मोननो हादों बेखेवगिरि हिसाबै। आरो बिनि गेजेरावनो जोङो बैसागुनि सोमोन्दै बुंफोरनो थाखाय जोङो सासे बुंथिगिरि हिसाबै लाबोनाय जादों। दा बिथाङानो जाहैबाय जोंहा आगुनि साहित्य सभानि कार्बि आंलं जिल्ला साहित्य सभानि आफादगिरि अरबिन्द उजिर। बिथांखौबो जोङो बिबुंथि लाखिहोबाय। बिथाङाबो मोजां बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि